बियो एकदम नंखाय प्रपागेन्डा फल्स प्रपागेन्डा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बदनाम खालामनो बेनि एकाडेमिक प्रडाक्ट्सफोरखौ दिनै बदनाम खालामनो बा इन्स्टिटिउसनखौ बदनाम खालामनो थाखाय मोनसे दुष्ट चक्रआ इउनिभार्सिटिखौ गाहायाव लांनो थाखाय बे प्रपागेन्डाखौ बदनामखौ खालामदों मिडियायावहाय उइदाउट एनि फेक्ट्स एभिडेन्स बे जिनिसखौ खालामदों बे दानिल' खोथा नङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गोदोनिफ्रायनो सम लायै सम बदनाम खालामनो थाखाय माखासे चक्रआ बेबायदि खामानिखौ मावबाय थायो आरो एबारबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जानाखि PH.D डिग्रिखौ लानानै मोनसे भुवा नंखाय फोसावबाय मिडियायाव बे कमप्लिटलि बेसलेस नंखाय बाव खुनु जुक्ति गैया एभिडेन्स गैया जों मिथिगौ स्वयं आंबो सासे बे इउनिभार्सिटियावनो रिसार्च स्कलार हिसाबै खामानि मावगासिनो दङ दासिमबो माने PH.D एथ' सहसै एडमिसन मोना बेनि थाखाय नोङो बिराद प्रसेस दङ एन्ट्रेन्स जायो रिटेन टेस्ट रिटेनाव पास जाबासो नों कम्पिउटार टेस्ट भाइभा टेस्ट जायो बेनिफ्राय कर्स वार्क थायो कर्स वार्कआव 6 मान्थ्स मोनसे माबा थायो मोनबा पेपारनि बे एग्जामखौ पास जाबासो नोङो फर्मेलि सासे PH.D स्टुडेन्ट हिसाबै रेजिस्ट्रेसन जायो बेनिफ्राय नोङो गेजेर गेजेर प्रग्रेस रिपर्ट होनांगौ नोंनि सिनopसिस टपिकनि सायाव एक्सपार्टफोर थायो DRC मेम्बार थायो DEC मेम्बार्स थायो बेफोराव पास जालांसो एभ्रि इयार प्रग्रेस रिपर्ट होनानै क्वार्टारलि प्रग्रेस रिपर्ट होनांगौ बेनि उनाव नोंनि थिसिसखौहाय माबा साबमिसन होनाय जायो आरो फाइनाल साबमिसन जाबा बेखौ एक्सपार्टनो बायरायाव इभुलेसन मोननै इउनिभार्सिटियाव फाथायनाय जायो आरो बिसोरो मोजां रिकमेन्डेसन होना हरबासो इउनिभार्सिटिया बायबा खुंनानै PH.D डिग्रिखौ डिक्लेयार खालामनो हायो दा गासिबो जिनिसानो प्रसेसजों थांजोबनाय दा मा खालामदों जोंनि इउनिभार्सिटिनिफ्राय गोबां PH.D रिसार्च स्कलार ओंखारनानै दिनै गोबां कलेजफ्राव बा इउनिभार्सिटिफ्राव जेला साख्रिनि पस्ट ओंखारो बेफ्राव जोंनि मानसिफ्रा कम्पिटिसन खालामनो हानाय मोनसे लेभेलसिम फैबाय बै लेभेलखौनो जोंनि हिउमेन रिसर्सखौ इउनिभार्सिटिखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे चक्रआ बेबायदि नंखाय निउस फोसावनाय प्रपागेन्डा बे जिनिसखौ सम लायै सम खालामबोबाय थादों एबार जों एसे सिरियासलि लादों दा इउनिभार्सिटि अथरिटियाबो बेखौ सिरियासलि लादों मोनसे फेक्ट फाइन्डिं कमिटि खालामनाय इनकुवारि खालामनानै सोर जरित दं इउनिभार्सिटि इनसाइड दा इउनिभार्सिटि सोरबा फेकाल्टि मेम्बार्सजों जरित दं नामा सोरबा बेक्तिया जरित दं नामा बेखौ फाइन्ड आउट खालामनो थाखाय फेक्ट फाइन्डिं मोनसे कमिटि दाबाय आरो मोनसे बिहित बेबस्था स्ट्रं एक्सन लानाय जासिगोन बेनि सायाव जाहाथे जोंनि इउनिभार्सिटिनि जानाखि इन्टिग्रिटि मर्यादा मान सन्मान स्टेटास बे गाहायाव थाङा बेनि थाखाय जोङो बेखौ एक्सन लागोनखौ दिनै मिथिनो मोन्दों एकदम दुर्भाग्यजनक इउनिभार्सिटिखौ बिदि सम लायै सम जे बदनाम खालामबाय थानो नागिरो बड'लेण्ड ओनसोलनि जिहेतु मोनसे बेल' हिउमेन रिसर्स दानायनि अनुस्थान बेखौ बदनाम खालामनो नागिरनाया बिराद दुर्भाग्यजनक दुखुनांथाव आरो लाजिनांथाव घटना आरो बियो जों बेखौ निन्दा खालामो जे चक्रआनो खालामा मानो जोंनि BSU नि तरफनिफ्राय जों बेबायदि खामानिखौ निन्दा खालामो आरो फैबाय थानाय समाव जोङो बे दुष्ट चक्रखौ फाइन्ड आउट खालामनायाव जोंनिफ्राय बेसेबां हेल्प खालामनांगौ अथरिटिनो जों बेखौ हेल्प खालामगोन